29 कृष्णपुर विधानसभा bai khobjak sonparao tini bubagrana hamjagoi Juda Juda Bodol Yakarwi tera family ni 35 voters Tipra Motha party no join nifaika Long live, long live. long live. Long live, long live. Ubagra ki Jai. Ubagra ki Jai. Tipra Motha ki Jai. Wajye ki Kesak kupol ya kali panjang Tipra Motha panjang kabar kubai lam sago. Tipra Motha panjang kabar kubai lam sago. Sini Tiprahan Tipra Sarono tai Bubagrano Kolombo Bubagrake নমস্কার আজকে আমরা 29 কৃষ্ণপুর বিধানসভা হলদিয়া বিসি সনপাড়া এখানে আমরা মহারাজের নেতৃত্বে আমরা ত্রিপুরা মথাকে যোগদান দিছে বিভিন্ন দল ছেড়ে আমরা ত্রিপুরা মথাতে জয়েনিং দিছে 13 ফ্যামিলি 35 ভোটার একটাই ইস্যু আছে যে ত্রিপুরা মথাতে আওন গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড এবং ত্রিপ্রাসাদের যে উন্নতির জন্য ত্রিপ্রাসাদের আগামী যে ডেভেলপমেন্ট করার জন্য বুবাগ্রা নেতৃত্বে এটা নিয়েই আজকে তারা ত্রিপুরা মথাতে যোগদান দিছে 4 নং ওয়ার্ড ধন্যবাদ যে সিনি ম 29 কৃষ্ণপুর সিমেজি তাবু সিনি বরম গরাং গাছ আরো থাঙ্গৈ যে জয়নিং নাও নি লাই টং টং কিন্তু বিভিন্ন জায়গাও নং তাইনাকি কমপি হাইরগ গনাসরা হাইরগ जोंबायसि फायदं वानजिबो संरक जोंबायसि फायदं बरक जे बुबागारावना हामजागै गेनायले जे जों बाहागे सिन बुबागाराव जों पगै मानाय जों सिनि अ हानि अदेगारि क्लांनाय बरनो जों पक्लांखा जों बनो याकारै गुबुन जागा जों थांबाय गाय जों आरो नासिनि बागे बरक पक फैसा साबो बर सिनि जाति दं हानबागे बरक पक फैसा मोनसि बरकबो साया बे बाहागे आरो जों बानजिनाय बुनि बासाबाय सै दंफानो जिन टिप्रा सारक बेलाय बुजि जाक टेलेन्टेडनि बागै अ जागाव अपोजिशना सगै दंबयो आमनि बागै टिप्रा सानि जों जाल कयदिन वातानि चाइ मानाय नों परिश्रम लेखायो कयदिन बुहां फिलै चाइ मानाय निनि सागनि मकलक याकुं याग्रक शक्ति रक सब समय लगिरिया आमनि बागै जिनि जे अ हा दंमनि टिप्रा राज्यनि हा दंमनि टिप्रा सानि एडिसिनि अ हाव जों फसल खायजाय दं कुसुं कुसुं हायपनो दिनि फरेस्ट नि हयतेनो फरेस्ट रिजार्व हिनि फाइ दंहा नों हुक खायजाय दं जासे फरेस्ट रिजार्व हिनि फाइ दंहा नों हुक खाय दं जासे सरकार जागा तालांगै दंहा नों हुक खाय दं जागासे नों जागा खाय दं जाय दं जासे थाना हिनि फाइका प्रशासन कामनो बादारि नाया काम कौनो हायपनो टिप्रा सानि जागा कागज पत्र करिनि बागै निनि लैंड राइट निनि लैंड पावर करिनि बागै टिप्रा सानि जागानो अगुपाय थाय सेरजागै दं गोबां मंगदा नंग हलदिया बिसेबो गोबां फरेस्ट हाबै दंखा निनि जागा नों हुक खायमानि न हायपनो निनि मंगै जा करिनि बागै नों कमजोर नों सिफान सिया हायमांनाय अ जों जाला कासुनानि बागै अ जों जाला मुक्तरिनानि बागै जिनि बुबाग्रा चिन लगे दं नंग लगे राजा से दंगो नंग लगे बुबाग्रा से दंगो हंगै नंग तामनो किरि नंग बखर साकाव राजा से याक आहाय केरि दंगो नंग तामनो किरि हिंसंगो तावाना दि आं दंगो गथां तंसा खायलांनाय मुतायरक बासक नायख्लायंगे नायख्लायो मुतानि नायखल बुंबाय न नरक बरक जुवामान बागै न जों साक्सेस रंनाय हिनै बुबाग्रा चिरखौ पक साइ दं जों साइमानो दासिमबो चिनि फायं सापन साका जे ग्रेटार टिप्रा लेन्ड हिन चिरखमनि गोबां मोनयो बुनि बसंलाय मोनैया साइमिया चिन टिप्रा सा बसंनि बिसिंगन मोनयो भाइकें मान ग्रेटार टिप्रा लेन्ड भाइकें मान बांलादेश न अरो तुबै फाइकासे ग्रेटार टिप्रा लेन्ड नानि भाइकें नाय टिप्रा हानो ग्रेटार टिप्रा लेन्ड सरामनाय हिनि बुबाग्रा खरां दिसामानि बुनि बसंनि बरबो मोनयो चिन बसं बरबो मोनयो किन्तु बा ताबुक जे ग्रेटार टिप्रा लेन्ड सानमानि बिसिंग ताबुक बिलुनियाव वाइटिएफ रखरं दिसामानि बिसिंग गोबां मा सिका जे वाइटिएफ नि बिसिंतै टिप्रा मथान तुइदुल जागबाय वाइटिएफ नि बिसिंतै सुदु टिप्राव सिमिया नर्थ इस्ट सिमिया सारा 12 वर्ष वाइटिएफ साबो तामनि बागै बांलादेश बर्डाराव थांगै खरं तिसाइका हिनै निउस रिपोर्टाराव साइका हांकानो गोबां मनुखा जे टिप्रा हाबाय बांला आरिव गोरोंजा yang sonkholo kisa pat tongo gabang ma जों जालांजा आमनि बागै
chini titi ade siba naikol jak chini sar komol koleng bisingtei tai chini tui modu sabjunal bisingtei naikol jak chini o jagani holodia bisini chairman chini hayung budrai tai da sondi song naikol mungbaino borok bai cheng bakai jokti nawo je holodia bisino 2 part khaisena hinai जों ताबो 2 part खाइ मांखा आमन बागै नरक बेलाय खाका हाम काबांबा बिसि रिखा हायपनो रिजेक्ट फायो हायपनो कयेकटा बिसि चिनो 29 कृष्णपुर बिसिंगो खबजा 4-5टा बिसि प्राय सेपारेट दंखा जे बिसि खागै मांखा आमन बागै पहिलानो चिनो अजागन लिडार ताइ टिटि डिसिसनो हामबाया फारो ताइ हामबाय माया फारो चिनि जे हाताय दखना हामजानाय गोबाग्रानो याप्रेनो याप्रे रिबुय गोबाग्रानि सामानो जों तुइजुलै फायने हाताय दखना हामजानाय ताखुबाय ताखु मिलौै सामं खायने हिनि फायने रंनोबो नरनो बाखैलाय हामबाय माया फारो जों नायदि तिनि